खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै रादाबखौ जोबजासे फारि नायलांदो। गिबि खौराङाव दङ मिरु सोरखारनि गोदान आयेन। आगोलाव जुलि जानो सासे हिनजावसाया सोरखारि आयेन बायदियै 18 बोसोर जानांगौमोन। दा 18 बोसोरनि सोलाय सरखारि गनायथि बायदियै जुलि जानाय हिनजावसाया 20 बोसोर जानांसिगोन। हादरनि मिरु सोरखारनि केबिनेटआ थांखि लाबायदि आरो पार्लियामेन्टआव बे गोदान आयेनखौ पास खालामसिगोन। फैगौ 23 दिसेम्बराव बे आयेनखौ गोजां बोथोरनि जथुमाव पास खालामगोन। सुबुंनि सावस्रि जौगाथाय आरो गोग्गो न'खर दानाय, सुबुं अनजिमा बांनाय बायदिफोरखौ नोजोर होना बे आयेनखौ लाबोदों होनना मिथिनो मोन्दों। खोला भारतनि मुंदांखा फावखुंगुर आलु अर्जुन आरो मुंदांखा फावखुंग्रि रश्मिका मान्दाना मोना गावसोरनि फैनो गोनां गोदान सावथुन पुष्पानि थाखाय मुम्बाइ सोहोराव फोसावदिंदों। मिथिनाय बायदिब्ला बे सावथुनखौ थाबैनो गासै सावथुन हलाव नुनो मोनगोन। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बिसायख'थियाव एबसुनि बिजाथिफोरनि देरहासार। एबसुनि मददआव 2022 मायथाइनि बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्ट इउनियननि बिसायख'थियाव देरहासार जानो हानाय जारिमिनारि सा 11 बिजाथिफोरखौ मिरु एबसुनिफ्राय मैया बरायनानै साफ्रोमखौबो गाहाम हामलायथि बावदों। सा 11 देरहासार बिजाथिफोरनि मुंफोरा फारियै आफादगिरि काम्पा नार्जारि, लोगो आफादगिरि बिबासन बसुमतारी, जेसाव जेक नार्जारि, एसिस्टेन्ट जेसाव थरायना सुस्मिता बसुमतारीमोनजों लोगोसे थमास बसुमतारी, देबजित बसुमतारी, सानसुमा रामसिंहारि, जोंमा बसुमतारी, राजन मिश्रा, मानब ज्योति राय, थरायना निताश तिकनवार बिथांमोनखौ मिरु एबसुआ मैया बरायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। रैखाथि जवानफोरनि जाफुंसार। सानै गोख्रों उदखारिफोरखौ गावथारनो हादों। थांनाय हराव रैखाथि जवानफोरा जम्मु काश्मीरनि कुलगाम जिल्लायाव सानै उदखारिफोरखौ इनकाउन्टार खालामदों। थैनाय उदखारिफोरखौ उदखारि आफाद हिजबुल मुजाहिदीननि होनना मिथिनो मोन्दों। गोदान बोसोरनि थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गारि सालायग्रा ड्राइभारफोरनि सांग्रांथि होदों। फैगौ 31 दिसेम्बर खालि जौ लोंनानै रावबो ड्राइभारफोरा गारि सालायनो हानाय नङा। सोरबा गारि सालायोब्ला पुलिसआ गोख्रों राहा लागोन होनना बुङो। लोगोसे जौ फेनाय ड्राइभारजों गाखोफानाय सुबुंफोरनि सायावबो बेबस्था लागोन होनना गिबि मन्थ्रिया बुंदों। गोदान बोसोराव जौ लोंना गारि सालायना गोबां सुबुंफोरा जिउ गोमायो। बेनिखायनो गिबि मन्थ्रिया बिनि सायाव सांग्रांथि जादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिटिसि खुंथाय गोदान सोरखारा 1 बोसोर आबुं जाबाय। बिटिसि सोरखारा 1 बोसोर आबुं जानायनि उनाव गिबि खेबनि थाखाय बावखुंग्रि बियाबनि हरिनागुरियाव जन दरबार हाबाफारि बानजायदों। बे सुबुं थुबुरमा बानजायनायाव बिटिसिनि चिफ प्रमद बर'जों लोगोसे बिटिसि खुंथायनि थान्दैफोराबो बाहागो लायो आरो रायजो राजाफोरजों सावरायलायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो गोजोननाय बावहरबाय।